बिटिआरनि सिङाव थांनाय समफोराव हानि पाट्टा होबोबाय थानायनि उनाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव खेबसेनो गोबां रोजा सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होबावदों। मिथिनाय बादिब्ला हाग्रा मोनथाय आयेन 2006नि सिङाव दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि आलासि महरै नुजाथिनायाव खेबसेनो 7142 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव आरो कसुगाव डिभिजननि आवथायाव थानाय गोबां रोजा नखरफोरनो दिनै हानि फोरमानलाइखौ राननानै होनो हानायाव बिटिआर सरकारा गिदिर जाफुंसारदों। पाटगावनि सरकारारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै हानि फोरमानलाइ बिलाइ राननाय हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारि, इएम रेवरेवा नार्जिहारि, एमसिएलए राजिब ब्रह्म आरो ओनसोलनि गोबां रोजा रोजा रायजो राजाफ्रा बाहागो लादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो माननि आलासि महरै बाहागो लानायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हानि फोरमानलाइ होनायनि सायाव गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। हल्टुगाव मोनब्रै डिभिजन हल्टुगाव, कसुगाव, बाक्सा, उदालगुरि आरो परबतजरा बे मोनबा डिभिजननि गेजेरनिफ्राय गासै जोंनिया 21,000 फेमिलिनो जोङो हा होनो गोनां दङ। 21,000 बिनिनो 9,000 माबाया जोंनि नैबे हल्टुगाव डिभिजननिफ्राय बे 9,000निफ्राय दिनै 4,817 नखरनो जोङो हा लेन्ड टाइटेल होनाय जासिगोन आरो कसुगावनिफ्राय 1,505 गतिके ग्रेजुवेलि बावैसोनो जोङो बाक्सा आरो उदालगुरिखौबो होनो थांगासिनो। उदालगुरिया रेडि जाखाबाय, जों टाइम मोनाखै राननो। ओमफ्राय चिराङाबो फ्राय रेडि, मोननैसो माने सिगनेचार होनाया जोबाखै, बेखौ होबानो जों लेन्ड टाइटेलखौ माने जोंनि बिटिआरआव थानाय जेसेबां हानि जेंना बेखौ जोंनि सरकारनि दिनाव जों फोजोबनो नाजागासिनो दङ। बेवहाय जोंहा राजखान्थि गेलेनायनि खुनु माबा गैया, मानोना जोङो फैगोन गाबोन थांगोन, जोंनि हारिया थाबाय थागोन बा जोंनि बे समाजाव बिटिआर समाजावहाय सान्थिया खौसेयै मोजाङै थाबाय थागोन। बे नोजोरजोंसो जों खामानि मावो। गतिके गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ फोसावनो हानानै रायजो राजाफोरनो फोरमायनो हानानै जों गोजोननाय। गुबै खोन्थाया ओरैबायदि, मावनो नोंथाङाबो हायो, आंबो हायो पावाराव थायोब्ला। खिन्थु आं जुदि गोसो जायाब्ला पावाराव थानानै राजखान्थि खालामनो गोसो नागिरोब्लाथ' बेखौ जोंबो राजखान्थि खालामनो हायोमोन। दिनै मोनसे समाव बिपिएफआ आबसु सापर्टार एनडिबि एरिया एरियानि मानसिफोरनो हानि मोन्थायल' नङा, गासिबो मोन्थायनिफ्रायनो गोजानाव दोनदोंमोन। जों दिनै हायामोन नामा, ओइ नोंथाङा बिपिएफ सापर्ट नोंथांनो हा होआ होननानै। नोङो हाजारखि बखि हाजारखि राय गोजौआव नायबाबो नों गाव नायदावनानै गारबाबो नों गावनाव नांगोन, गाहायाव नायनानै मुजुबाबो गावनाव नांगोन। गतिके गासैबो जों मोनसेयानो हिसाबै जों बेवहाय माइगाब जुजाय खालामाखै। मोन्थायनिफ्राय जोङो रावबो जोंनि फिसाफोरखौ, जोंनि आंगोफोरखौ, जोंनि जाथि बंस' बिब' बिनानाव रावबो जोंनिफ्राय दा जानगारना थाथों, मोन्थायखौ मोननो हाथों, बे थांखिजोंनो जों राजखान्थि खालामालासिनो दिनैसिमावलागै जों राजखान्थिगिरि जायाखै आरो जानोबो नाजायाखै, जायनि जाहोनाव जों बे खामानिखौ मावदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।